खुंगा जिबाथि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्था गेलेनायखौ खुंनो साखाफारा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भेरगाव गेलेमु आफादनि बानजायनायाव फैगौ 8 सेप्तेम्बर खालारनिफ्राय 17 सेप्तेम्बर खालारसिम जानो गोनां खुंगा जिबाथि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्था। बे गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंलांनो थाखाय साखाफारा जानानै दङ। बे खुंगा जिबाथि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्थानि गेलेगिरिफोरखौ हांख्रायना लाबोदों बिहार, आलिपुरदुवार, तेजपुर, कार्बि आंलं, मणिपुर, भेरगाव आरो सुख्लाय सेरफां। बे गेलेगिरि हानजाया बाहागो लागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। नंगौ, फैबाय थानाय 8 सेप्तेम्बरनिफ्राय 17 सेप्तेम्बरनिसिम बड'लेण्ड मुंख्लं गोसोखांथियाव खुंगा जिबाथि आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय बियो जानो थांगासिनो दङ आरो बेयाव जिहेतु जोङो साखाफारा खालामनाय बियो माने सोलिगासिनो दङ। फैबाय थानाय 8 सेप्तेम्बरनिफ्राय जिहेतु जागोन, जोंनि जितु माने बानजाय आफादनिफ्राय माने प्रिपारेसन खालामनाय बियो सोलिगासिनो दङ आरो जोंहा माने गासै रायजो राजाखौ खावलायगोन जिहेतु 8 सेप्तेम्बरनिफ्राय 17 सेप्तेम्बरसिम जिहेतु आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय जागोन, बेयाव गासै रायजो राजाखौ माने बाहागो लोब लोब फैनानै बाहागो लाफैगोनखौ जोङो भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एस'सियेसननिफ्राय खावलायहरनाय थाबाय। मोनबेसे दोलोआ बेहाय बाहागो लागोन? बेवहाय गासै 8 दोलोआ बाहागो लाफैगोन। बे दोलोफोरनि गेजेराव बाहागो लाफैगोन मणिपुरनिफ्राय आइजो गेलेगिरि दोलो, लोगोसे वेस्ट बेंगल, आलिपुरदुवार, नर्थ बेंगल, कार्बि आंलं, सुख्लाय सेरफां आरो जोंनि भेरगाव ओनसोलनिनो गाम्बारि सिख्ला FC बिथांमोना नैबे बादायलायनायाव बाहागो लाफैगोन। जोङो नंगौ, जिहेतु 8 सेप्तेम्बराव जोंनि गेलेनाय बादायलायनाया जागायजेनगोन बा इनिग्रेसन जागोन। जोङो इनिग्रेसन खालि माने रायजो राजानि थाखाय जों टिकेटनि बेबस्था खालामाखै। बेवहाय जोङो फ्रियैनो गेलेनाय बादायलायनायखौ दिन्थिनो सानदों आरो नैथि साननिफ्राय जोङो माने टिकेटनि बेबस्था खालामनाय जादों आरो टिकेटनि बेसेनखौ जों गोबां खालामनाय जायाखै, मात्र 10 रांल' माने टिकेटनि बेसेनखौ खालामनाय जादों आरो सेमि फाइनालनिफ्राय जोङो माने टिकेटनि बेसेनखौ 20 रां खालामनाय जागोन। बेखायनो गासै रायजो राजाखौ माने बाहागो लाफैनो थाखाय बा गेलेनायखौ गोजोननाय लाफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। साखाफारा खालामनाय जोबोद गाजा गोमजायै जोङो खालामनो सानदों। बेबायदिनो खामानिफ्रा सोलिगासिनो दं। गाबोननिफ्राय जोबजोबगोन जोंनि मावनो गोनां खामानिफ्रा। गाबोन 7 तारिख 8 तारिख समफोरनिफ्राय खेलाया जागायजेनगोन, गाजा गोमजायै जागोन। बयबो मानसिफोरनिफ्राय जों हेफाजाब मोनदों, खाथिनि फरायसा आफादफोरनिफ्राय। नों आदिबासि फरायसा आफादफोर दङ, राभा फरायसा आफाद दङ, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद दख'रा एबसुआथ' बिदिनो बानजायगिरि जाहैबाय। दा जोबोद मोजां नांदों देग्लाय गुबुन बोसोरफोरनि बायदिनिख्रुइ देग्लायनि जि क'अपारेसन मानसिफोरनि खोब मोजांसिन जादों। ओंखायनो गेलेनायनि जि बादायलायनाय होगोन बै जायगानि माने परिबेसा खोब मोजां जागोन आरोखि देग्लाय। बेसेबांसो माने बेखौ बाजेट लानाय जादों? बाजेटआ खोब बांद्राय नङा, 10 लाखसो जादों आरोखि। बेनि मादाव गासै बेसेबां हानजाखौ हांख्रायदों? जोङो गासै 8 हानजाखौ हांख्रायदों। बेवहाय दङ गोजाननिबो थाहैबाय, गुबुन स्टेटनि मणिपुर थाहैबाय, वेस्ट बेंगलाव 2 टिम थाहैबाय, बिहारनि मोनसे थाहैबाय, लकेल जोंहा आसाम राइफल्स, शिलं, तेजपुर बिदि ग्रुप मिलायनानै फैगोन। ओमफ्राय खोब लकेलथारनि 2 टिम थाहैबाय, बेनिफ्राय कार्बि आंलं दं आरोखि। रायजो राजाजों मा होनना खावलायदों? दा बे समाव आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानदों, नैबे जि हाबाफारि लादों जोङो, बे हाबाफारिया जाय बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुङै लानाय जि बादायलायनाय, बे बादायलायनायाव बयखौबो फैनो खावलायगोन लैहोर लैहोरै। नैबे जि बादायलायनाय बड'लेण्ड मुंख्लं, बिथांमोनखौ जों मान होनानै सनमान होनानै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। ओंखायनो खालि जोंनि हारिनि मानसियाल' नङा, गुबुन गुबुन जेसेबां हारिफोर हारि माहारि दं जोंनि ओनसोलाव, बयखौबो जोङो लोब लोब फैनानै बाहागो लाफैनो गुरै हांख्रायहरनाय जाबाय। नोंथांमोना जिहेतु बे आइजोफोरनि थाखाय मानि स्पेसियेल सायख'नाय जायगा मा दं बे?
बेनि गुबै जाहोना जाबाय उइमेन इम्पावारमेन्टखौबो जों एसे गोसोआव लाखिदों आरो जों मिथिगौ अल आसामाव फुटबलाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव खोब हाइस्ट जायो होननानै जों मिथिगौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनिबो भेरगाव साब डिभिजनाव खोब हाइस्ट जायो होननानै मिथिगौ जोङो माबा मोनसे स्पेसियेल जानांगौबा मोनसे जों नायथारनांगौ आरो स्पेसियेल बबेयाव जोङो स्पेसियेल जानो फुटबलाथ' जेरावबो गेलेनाय जायो नङा होमबा मोनफ्रोमबो आनसलिकआव मोनफ्रोमबो जाहाथे जोंनि भेरगाव ओनसोलखौबो नैबे गेलेनायनि गेजेरजों माने बुहुमाव सिनायथि होनो हायो आसामाव सिनायथि होनो हायो दा बेखौ नोजोर लाखिनानै जोङो हिन्जावसाफोरनि गेलेनायखौ बेवहाय स्पेसियेलि इस्टाब्लिश खालामनो जों नाजादों आरोखि जों दिनैसिम 15 बोसोर जाबाय हिन्जावफोरनि बे गेलेनाय बादायलायनाय होनाया आरो बेजों लोगोसे दहाय आं होननायफोरबायदिनो माने हिन्जावसा माहारिखौ जोङो होनबाय थादों आरोखि समान समान बाहागो बिथांमोननोबो होनांगौ बिथांमोननि माने इम्पावार खालामनांगौ हिन्जावसाफोरखौ दा बिदियाव जोंबो बिनि मोनसे बाहागो होननानै सानदों आरोखि जोङो फर्मेलि इनफर्मेलि मोननै राहाजोंबो बिटिसि सरकारनियाव आसामावथ' नंद्रायला बिटिसि सरकाराव जों एप्रच खालामदों जाहाथे बिटिसि सरकारनिफ्राय बोसोराव अनसुंथाइ बिदि मोनफ्रोमबो बोसोराव मोननो हायो ओंखायनो बिथांमोननिफ्राय मोनसे साजेसन मोनदों स्पेसियेलि सोरनि नामाव बे गेलेनायखौ होनो नङाब्ला जों नायदों सारा बिटिआर ओनसोलाव मोनफ्रोमबो जायगायाव फ्राय बड'लेण्ड मुंख्लं मुंजों गोबां गेलेनायफोर जायो माने इन जेनेरेल जाहैदों आरोखि ओंखायनो बिथांमोना साजेसन मोनसे हरदों स्पेसियेलि सोरनिबा मुङाव आरो स्पेसियेल जोंहा हिन्जावसाफोरनि जानायनि लेखायै बे अनसुंथाइखौ बा जों मोनफुंगोन होननानै आसा खालामदों आरोखि শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ